आं दा दोंसे हाइकु खन्थाइ आवरायनो आखायाव लादों। बे खन्थाइनि मुङानो जाबाय रानस्राव बोथोर। फागुन सैथोनि रानस्राव गोरान बे बोथोर, फागुन सैथोनि रानस्राव गोरान बे बोथोर थाजिम खालामबाय। अखा हादैजों सिग्लाबलांजोब्बाय बुहुम, अखा हादैजों सिग्लाबलांजोब्बाय बुहुम सिदोमा जाबाय। आबिर गैयाब्ला समाया बुहुम बिखा, आबिर गैयाब्ला समाया बुहुम बिखा समायो खाखोर। बैसागु बोथोर सिरि सिरि सफैबाय, बैसागु बोथोर सिरि सिरि सफैबाय बारदै सिख्लाजों। सिमब्रेनाय बाराव थारैनो समायसिनबाय, सिमब्रेनाय बाराव थारैनो समायसिनबाय आंनि महरा। सानजौफु समाव आइलि जाइलि महरजों, सानजौफु समाव आइलि जाइलि महरजों दङ बिफां सिङाव। बायलुं गोरबोनि मिजिंखौ दैसा सेराव, बायलुं गोरबोनि मिजिंखौ दैसा सेराव दङ नेनानै। बैसागुनि मेथाइजों बराय हरबाय जों, बैसागुनि मेथाइजों बराय हरबाय जों नों मिथिंगाखौ। निजोम सिरियै दैसाया बोहैलाङो, निजोम सिरियै दैसाया बोहैलाङो लैथो बिखायाव। हायना गोनां नों मोनाबिलिनि समाव, हायना गोनां नों मोनाबिलिनि समाव मोसाग्लांबाय। गोजोन्थों, एसेनोसै।